गलाइगावनि उनाव बेबाराव तामुलपुराव BPF नि खुद्रिसारनाय तामुलपुर विधानसभा समष्टित BPF कैंडिडेट লাগিবই तामुलपुर विधानसभा बियाबाव BPF नि बिजाथि दैखांनांगौनि दाबि हादोरसानि राजखान्थियाव बिसायख'थिनि दुंहाव बार उदालगुरिनि कलाइगावनि उनाव बेबाराव तामुलपुराव BPF नि खुद्रिसारनाय BPF जिंदाबाद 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 हाग्रा महिलारि जिंदाबाद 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 हाग्रा महिलारि जिंदाबाद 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 तामुलपुर समष्टित कैंडिडेट লাগিবই तामुलपुर समष्टित कैंडिडेट লাগিবই 43 नं तामुलपुर विधानसभा बियाबाव BPF नि बिजाथि दैखांनांगौनि दाबि बागानपारा ब्लक BPF आ तामुलपुर विधानसभा बियाबाव BPF नि बिजाथि दैखांनांगौनि दाबियाव गोख्रों खुद्रिसारनाय फोरमायदों तामुलपुर समष्टित आमार BPF दলৰ প্ৰাৰ্থী দি আমাৰ ৰাইজৰ যিখিনি সমস্যা সেইখিনি সমস্যা সমাধান হোৱাত সহায় সহযোগিতা কৰে লগতে আমাৰ মাইনৰিটিৰ প্ৰায় 30,000 ভোটাৰ্স আছে আৰু বড়ো ভোট মোটামুটি আমাৰ 60,000 আছে ইয়াৰ উপৰিও অৰণীয়া ভোট মোটামুটি 5,000 আছে এই ক্ষেত্ৰত আমি আশা কৰিব বিচাৰিছো যে আমি আমাৰ দলৰ প্ৰাৰ্থীক টিকট দিলে নিশ্চয় আমি আমাৰ দলটি জয়যুক্ত হোৱাত সহায় কৰিব পাৰিম दिनै तामुलपुर विधानसभा बियाबनि सिङाव थानाय बागानपारायाव मोनसे खौरां मेल हांख्रायना बियाबाव BPF नि बिजाथि दैखांनांगौनि थाखाय हाइकमान्डनो दाबि फोरमायो बागानपारा ब्लक BPF आ बियाबाव BPF नि अनगायै रावबो दोलोनि बिजाथिखौ गनायनानै लाया एबा आजावनानै लाया होननानै हुमखि होयो আমাক প্ৰাৰ্থী লাগে তাৰ বিকল্প বেলেগ একো নাই বিজেপি প্ৰাৰ্থী দিলেও আমি আশা কৰা নাই যে দিব আমাৰ যিটো ৰাইজৰ সমৰ্থন সেইটো যদি নস্বাত কৰে তেতিয়াহ'লে নিশ্চয় কিছু ব্যাঘাত হ'ব বুলি মোৰ ধাৰণা হয় बियाबाव जौगाथायनि सार्थआव BPF दोलोनि सासे बिजाथि दैखांनो थाखाय दाबि दैखाङो तामुलपुर विधानसभा बियाबाव BPF नि बिजाथि नांगोनानो हाग्रामा महिलारि जिन्दाबाद BPF जिन्दाबाद बायदि स्लगानजों दुंहाव खुद्रिसारनाय फोरमायो BPF जिंदाबाद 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 हाग्रा महिलारि जिंदाबाद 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 हाग्रा महिलारि जिंदाबाद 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 तामुलपुर समष्टित कैंडिडेट লাগিবই तामुलपुर समष्टित कैंडिडेट লাগিবই खौरांगिरि मानास प्रतिम चक्रवर्तीनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24